खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासिबो रायजो राजाफोरखौ जोंनि बर' हारिनि बियाम सोदोबसानाव फिन खेबसेबाव बरायबावनाय थाबाय। रायजो राजाफोर जोंनि बर' हारिनि गोबां सुबुंफ्रा गोबां दाब दाब जायगायाव गोजान गोजान जायगायाव खामानि मावहैयो। गावनि न'खरखौ फोथांना लाखिनो थाखाय, गावनि उदैखौ सुफुंनो थाखाय, गावनि गथ' गथायफोरखौ मोजाङै मोजां फोरोंनो थाखाय, न'खराव जि दाहार दङ बेफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय, मोजां न'खर बा बिल्डिं बानायनो थाखाय। स' बेबायदियावहाय बेनि बेलायावहाय सोरबाबा माहाजोन जादोंबो, सोरबाबा गोरिबैनो गोरिब दङ आरोना। आरो सोरबा सोरबा थांनानै बेराम जाहैलाबायनानै फाग्ला फाग्लि जानानै बेवहायनो बिबायलाबायनानै थानाय बेफोरबायदि थासारियाव दं रायजो राजाफोर। आरो सोरबाबा गावनि हिन्जावखौ गारनानै गुबुन हिन्जाव लानाय आरो गावनि हौवाखौ गारनानै गुबुन हौवा लानाय बेबायदि थासारिबो गोबां दङ। रायजो राजाफोर आं नोंथांमोननि सायाव मोनसे बाथ्रा बुंनो सानदों। जों बैसोर सुबुंखौ मदद खालामनांगोन जायफोर मानसिफ्रा आलाय सिलाय जाना दङ। नैबे स्क्रिनाव होनाय मादैया गोबां आलाय सिलाय जाना दङ, बिबायनानै जायो, दखानफ्राव थाङो आरो सोरनिबा न'फ्राव हाबो, मालायनि गेटआव थानानै ओंखाम बिबायबायनानै बा फैसा बिबायबायनानै जानो गोनां जायो बे मादैया। दिनै बे मानसिनि थासारिखौ नुनानै जोंनि बर' हारिनिनो माखासे सेंग्राफ्रा जाय बे कर्नाटकनि सिङाव थानाय तुमकुर डिस्ट्रिक्टआव मावोमोन, बिथांमोना बे मानसिखौ नुबाय आरो सोंबाय बे मानसिया बर' रोङो आरो बर' मानसि। दा बिथांनि न'खरखौ सोंनायावहाय बिथाङा रिप्लाइ होदों माखौ मिथिबायना? बिथांनि न'खरा जाहैदों गरेस्वर एबा टंलानि गेजेराव होनदों, रङियानि गेजेरावनो आरोना। रङिया बिदि गरेस्वर टंला बे खाथि आरोना। राव रायज्लायनायनि बिथांनि लेंगुवेस्टिकखौ, बिथांनि जे भइस प्रनाउन्सिएसनखौ नायोब्ला बे गरेस्वर एबा टंला बेफोरनि गेजेरावनो जागोन आरोना रायजो राजाफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नायग्रोदो आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोनखौ माखासे बाथ्रा फोरमायनो सानदों। मादै न'आव ओमफ्राय सोर सोर दं? गैया, गाला नायदों आरो माबा बाखार फाननो, गेलान फाननो। बेहाय नोंनि बोराय गैया, बे बेंगालरसो। बान्थ' दा नोंसोरो मेल नङाबा जोंबो बेयाव बुजानो गैया रायजोनिफ्राय फैनासो। नोंथ' बिनानै जादों र', ओमफ्राय नों न'आव माजों थांफिनगोन? नोंसोर बिदिखौ माबा लाङो होमबानिया दा आरो जोंनिया बाय नागरा बोहि जमा जादों। न'आव थांनो गोसो गैया नोङो? न'आव थांगोन र' गारि माबा बिलाइ दिहुनबासो। मा बिलाइ नांगौ? आमनिगाव नङा, बाहाय माइ गैया, माइ गायग्रा जायगा नङा बियो, खामानि मावग्रासो। माइ गायग्रा जायगा नुदो, लालिदो खिसिनदावदो खावनो माबादो। न'आव थांफिनगोन दा? थांगोन र' न' माबायाव थांगोन नो राङापारा टंला, जोंनिया गरेस्वर टंला। गामिया? दांग्रि तिरिसकर। मारै? तिरिसकर। राङापारा? गरेस्वर। स' नोंथांमोना भिडिअखौ नायबायना? स' बे मानसिया गरेस्वर एबा टंलानिनो जानांगौ, नङा होमबा? स' बे बिथांखौ जोङो मदद खालामनाया गाहाम जागोन नामा? बिथाङा माने कर्नाटक एबा माने तुमकुर डिस्ट्रिक्टआव बिराद आलाय सिलाय जाना दङ। बिथांखौ जों लाबोनानै बबेबा मोनसे अल्ड एज हमाव सोनानै दोनोब्ला बा बिथांनि न'खरनि मानसिफ्रा जुदि सिनायदोंब्ला अननानै बेखौ लायनाया गाहाम जागोन नामा? आं बेखौ सानदों आरोना। मानो होनोब्ला गावनि जायगाया गावनिखा, नङा होमबा? थ' बिथांनि जि देहा, बिथाङा जुदि रुंसारि जायोब्लाबो गावनि जायगायाव जुदि गारफैनाय जायोब्ला अब्ला गोबां मोजांसिन, गोसोआबो बिना गोजोनगोन, बिनि आत्मायाबो गोजोननाय जागोन रायजो राजाफोर। स' बिनिखायनो आं सानो बिथांनि जि माने बेबायदि थासारि जादों, माबा मोनसेनि खारन जानो हागौ, बाट जों नुनानैबो जुदि जों सापर्ट खालामाबा जों मानसि ना मा, नङा होमबा? जों मानसि ना मा? स' बिनिखायनो आं सानो आरोना। नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया, बाट आंनि साननायखौसो बुंदों। गावबागाव साननाय आरो गावबागाव अपिनियनखौ बुंनो हानाय मोन्थाय दङ। आंनि साननाया मा, आंहा बेखौ बुंनो हानाय आंहा मोन्थाय दङ। नोंथांमोननि साननाया मा, नोंथांमोनहाबो बुंनो हानाय नोंथांमोननि मोन्थाय दङ। स' आंनि साननायखौ आं बुंनानै होबाय। नोंथांमोना मा सानो? बे मानसिखौ मदद खालामनांगौ ना खालामनाङा? आंनि मथेब्लाथ' खालामनांगौ। मानो होनोब्ला नोंथाङाबो बिनि जायगायाव थानायमोनब्ला नोंथाङाबो मदद खालामजानो लुबैगौमोन। दा दिनै बिथांखौ सोंदोंमोन कि नों न'आव थांनो गोसो गैया? स' बिथाङा बुंदों मा, थांनोथ' गोसो दङ बाट रां गैया। अब्ला जों बेनो फैनो थाखाय बेखौ लायनाय बा फैनाय बेखौ जों खाबुल जास्ट एसेल' हेल्प खालामनांगौ, अब्लानो बियो गावनि न'आवहाय गावनि जायगायावहाय सफैफिनगोन। आरो सोरबाफोर बे मानसिखौ सिनायदोंब्ला प्लिज अननानै जोंखौ कल खालामबानो जाबाय 7740039057। बाट जानला माला ओरैनो दा कल खालाम, जोंखौ मदद खालामनो थाखायब्लासो नोंथांमोना कल खालामबानो जाबाय। आरो लोगोसे आं बे बाथ्राखौ बुंबावनो सानदों,
जाय बे बाथ्राखौ बुंदों ना गरेस्वरा टंला स प्लिज अननानै गरेस्वरा टंलानि मानसिफोरा जुदि नायदोंब्ला प्लिज नोंथांनि एरियानि जायगा बे भिडिअखौ बांसिन शेयार खालामना हो जाहाथे बयबो नुयो आरो लोगोसे एबसुनि गासिबो इउनिट आरो आनसलिकफ्रा बे भिडिअखौ शेयार खालामनानै आरो नुयोब्ला बे मानसिखौ नुयोब्ला जोंनो खोन्थाहरबानो जाबाय इनफर्म खालामबानो जाबाय बे मानसिया कर्नाटक स्टेटनि सिङाव थानाय तुमकुर डिस्ट्रिक्टआव दङ रायजो राजाफोर स जों बेखौ मदद खालामनाया बिराद गाहाम आरोना रायजो राजाफोर स बेनिखायनो आं नोंथांमोनखौ गासैखौबो रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना जाहाथे बे मानसिखौ मदद खालामो खुलुमनाय थाबाय।